दा दंफैजाहैबाय आं निज्लागुरियाव लटारि खेला दं दिनैहाय निज्लागुरियाव नै बेफोरबायदि अनेक लादों आरोना मोनबायबो मोनगोन ना मोना नायनोसै नायलाय गांबेसे दं नै बेसेबां बुरजा लादों आङो गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा सयथा ओमफ्राय दा खेला दंनो होननायखाय फैबायमोन जोङो ओमफ्राय दा मानसियानो गैया माथो रावबो ओरैनो साफा सानै पार्टि जालागासिनो आरोना दा गैथ'वा खेलायावहाय जागोन बेखौ बुंनो हाथ'वा दा रिजाल्टखौबा नुलांगोन ना नुलांला जाखो दिनैहाय गाबोनफोरसो फनाव बुनानै माने सोंहरनांसिगोन बायदि मोनलायलांबाय आङो दिनैहायथ' माथो निज्लागुरि पिकनिक स्पटआवनोमोन खेला जानो गोनां खेलाया ओमफ्राय मोनथिनाय बायदिब्ला आरोना खोनानाय बायदिब्ला बे खेलाया निज्लागुरि पिकनिक स्पटआव जानांगौमोन होननाय खोनानो मोन्दों ओमफ्राय दा गैया आरोना लोगोफोर खेलायानो जाथ'वाखै जागोन ना जालासो जाखो थगायखोसो ना माखोसो खेला जागोन होननानै ओरैनो फैसाल' लाना फैखो ना माखो माथो खेलाबो गैया ओरैनो लांदांसो निज्लागुरियाव ना दा अबहायबाफोर न' सिङावसो बानायखो ना माखो बेखौथ' बुंनो हाथ'ला आरोना लोगोफोर एकदमबारे आंना BMWआव प्राइसा नांबा जाबनानै लांनायनि टारगेट लानानै फैदोंमोन आरोना आं लोगोफोर दा नायनोसै आरोना बुन्दुमोन नांगोन ना नाङा जाखो डाइरेक्ट आं हले ओरैनो फैयाखै दे गारि लांखानो होननानैसो जै नांबाथाय एकदमबारे नैहाय आंनि BMWआव जाबनानै लांखागोन मोनथिबायना डाइरेक्ट जाबनानै लांसैना सालायाबो बेखौ डाइरेक्ट न'आवसो लांनानै दोनहैबावगोन मोनथिबायना दा नोंथांमोननो एसे बाहेरायाव ओंखारनानै देखायनांसिगोन बेहाय बेसेबां थाबावनो नायदो नै निज्लागुरि पिकनिक स्पटआ माबायदि हालोदाव दं दासान्दि रावबो नोंसोरबो बेरायफैया नालाय सेंग्रा सिख्ला फैया नालाय नै बेफोरबायदि जानानै दंजोबो ओरैहाय नै एकदमबारे फुरा जेबो गैया ओरैबो नै नोंसोरबो बेरायनो फैया जाहैबायना सेंग्रा सिख्ला लानानै फैनांगौ सम सम नङाबा हाग्रा दुजोबबा बोरै जानांगौ जाखो बेहाय बेबायदि जाजोब्बाय नै बे दावराव दामबाय थानायखौ नोंथांमोना खोनाखादों जानो हागौ बेहाय बिराद बुरजा मानसिफोर दं बायदि खोनादोंना बेहाय गैया बिराद बुरजा मानसि गैया बेहाय मथा मथि मोनसे कार गंनै दंफैयो पिकनिक जालागासिनो आरोना मालाय बेनो दावराव गोमसिगासिनो दं मालाय गोसोथोनाय दंजायोना मालाय ओंखायनो आराम बेरायबायनो हायो गोसोबायदि बेफोरबायदिनो बैग्रि सिङावबो मोजांखा पिकनिक जानो रावबो नुहुरसखाया दाथ' मोनाबावसिगोनबो नै टेनसनानो गैला गोसोबायदि आरामाव पिकनिक जादो आराम थांदो लोंदो आयु मालायसो थोसलै हाला बिसोरजों देलै नोंसोरल' बेरायदो जों देनांहाय जोनोम जाफिनबा माने बेरायनोसै आरोना देनां इसोरा जोंखौ गोदान जोनोम होफिनबा जों बेफोरबायदि बेरायनोसै दा मा खालामबाय थाबावनो लोगोफोर भिडिअखौ बेयावनो फोजोबनायनि प्लान खालामलायबायमोन आरोना आंना बांद्राय गोलावबो भिडिअ बानायनो गोसो गैखाया आङो हो अब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै दे लोगोफोर।